दिनै गबिन्दआथ' राजखान्थिनि बेलायाव मुर्ति खुलुमदों, दुर्गा फुजा खुलुमदों, कालि फुजा खुलुमदों। बड' हिस्ट्रिखौ मोजां मोनग्रा नायगिरि नोंथांमोन, दा आथिखालाव बर'नि गोदान गोदान जारिमिन सोलिफुबाय थानायखौ लानानै आं फंनैसो बुंनांगौनि खोथा दङ। बर'नि जारिमिना जेनेबा बर'नियाव जालांनाय जारिमिना बड' हिस्ट्रियाव थालांनांगोन। बेनिखायनो आं दिनै बे भिडिअखौ बानायबाय। दिनैनि कन्टेन्टआ जाबाय रंगुल बर' आरके लाइभआ UPPL आव हाबबाय। बिनि फंनैसो आं खेंफोरथि होनो नागिरदों। रंगुल बर'आ बा आरके लाइभआ बनसुआव थांबाय, बेनिफ्राय बनसुनि बुंथिगिरि जाहैबाय, बेनि उनाव UPPL आव थांबाय। दा बिथांनि राजखान्थि हान्जायाव जइन जानायाव बर' हारिया माखासे गोनो गोथो नारा नाथा जादों। ससियेल मिडियायाव बयबो नुखाबाय जानांगौ। दा आं बेयाव फंनैसो खेंफोरथि होनो, बेबो बर' हारिनिनो मोनसे जारिमिन जाबाय नालाय, बेनिखायनो आं बर' हिस्ट्रियाव बेखौबो आं थिसनलांनो सानबाय। रंगुल बर'आ सोर बेखौ आं नोंथांमोननो क्लियार बुंनानै होनि। रंगुल बर'आ UPPL आव मानो थांखो? रंगुल बर'आ ना आबसुनि, ना NDFBनि, ना BPFनि, ना UPPLनिमोन। मोनसे समाव बिथाङा गावनि पार्सनेल लाइफआव सोलोंथाइखौ लाबाय। सोलोंथाइ लानानै बिथाङा गावनि पार्सनेल मोनसे रायजोनिनो मावनो होननानै बिथाङा मोनसे आरके लाइभ निउस मोनसे चेनेल खुलिना लाबाय। आरो बिथाङा बर' हारिनि माखासे मोजां खोथा बुंनायखाय बर' हारिफोरा गोबां मोजां मोनबाय आरो आरके लाइभखौ। बिथाङा हारसिं बुखिबाय थानायलाय बिथांखौ खुनु राजखान्थिया सिनायामोन। बेनिफ्राय बिथाङा मोनसे थांखि लानानै बिथाङा बनसुआव हाबबाय। बनसुआव बुंथिगिरि बिबानबो मोनबाय। आरो दिनै बिथाङा बनसुखौ नागारनानै बिथाङा दिनै UPPL आव थांबाय। आरो बिथाङा UPPL आव थांनायनि जाहोनाव गोबां बर' हारिफोरा नारा नाथा बा सोमोनांबाय आरो। बाथ्राया बे, आरके लाइभआ बा रंगुल बर'आ जेबो गैजाया गावहा, जेबो गैजाया। आरो बिथाङा मोनसे थांखि लाबाय, रां खामायनोब्ला मा खालामनांगौ। दिनै बिथाङा गावनि मकसदआव गावनि थांखि बायदियै बिथाङा साक्सेस जाबाय। आरो बेयाव बर' रायजो राजाफ्रा सोमोनांनो गोनां जादों। बेयाव सोमोनांनो गोनां गैया बर'फ्रा। आं दिनै क्लियार खालामना होनि। रंगुल बर'आ न'खरनिफ्राय लानानैबो बिथाङा थोजासे जेबो गैया। आरो बेराफारसेथिं बिनि फिउचाराव जेबो गैया। नाथाय बिथाङा सोलोंथाइखौ लाबाय। सोलोंथाइ लानानै बिथाङा मोनसे थांखि लानानै आरके लाइभ निउसखौ खुलिदोंमोन। आरो मोनसे थांखिखौ लानानै बिथाङा बनसुआव थांदोंमोन। बनसुआव थांनायनि जाहोनाबो जाबाय गाव गायखौ आपग्रेड खालामनो थाखाय बा गाव गायखौ भेलु खालामनो थाखाय बिथाङा थांनाय जादोंमोन। दिनै बिथाङा बनसुआव थांनाय लोगो लोगो UPPLआ बिथांखौ आखायाव लानो गोनां जाबाय, वेलकाम खालामनो गोनां जाबाय। बनसुआव हाबनायनि आगोल बिथाङा बहुद बुखिदोंमोन, नङा होमबा? प्रमद बर'मोनखौबो गोबां बुखिदोंमोन। प्रमद बर'मोनखौ बुखिबाबो प्रमद बर'फोरा नांजायाखैमोन। खारन बे हारसिं मानसि, बे मा खालामनो हानो, नङा होमबा? हारसिं मानसि, बे गावनि गोसो बायदि बुखिनाय, गावनि चेनेल, गावनि पार्सनेल बुखिबाय थाथों आरो भेलु गैयामोन। खिन्थु मोनसे बनसुआव हाबनाय लोगो लोगो, बनसुआथ' मोनसे बर' हारिनिनो मोनसे संगठन जाहैबाय नालाय, दिनै बनसुआव हाबनाय लोगो लोगो बिथाङा डिमान्ड जाहैबाय। डिमान्ड जानाय लोगो लोगो बिथांखौ वेलकाम खालामबाय आरो माबाया UPPLआ। बिथांनि गुबै जाहोनानो जाबाय UPPL आव थांनाया फैसा। फैसानि थाखायनो बिथाङा बहुद खामानि मावबाय थादोंमोन। आरो बिथाङा गावनि थांखि बायदियै बिथाङा दिनै साक्सेस जाबाय। जियानो जादोला बिथाङा UPPL आव हाबबाय। बेयाव बर'फोरा नारा नाथा जानो नाङा। बर'फोरा नारा नाथा जानो गोनां गैया बेयाव। बिथांहा मोनसेबो हारिनि थाखाय मोजां खामानि मावबोनायनि मोनसे सिन गैया, बा बर' हारिनि दैदेनगिरि हिसाबै बिथाङा मोनसे सिन गैया। खिन्थु दायो गावनि चेनेलाव गोबां बुखिनायखाय बिथांखौ मोजां मोनदोंमोन आरो रायजो राजाफ्रा। आरो बिथांनि बुखिनायनि जाहोनाबो बेनोमोन, महात्मा गान्धी।
बिथाङा महात्मा गान्धी खामायनो थाखायनो बखिनो गोनां जादोंमोन। दिनै बिथाङा UPPL आव हाबबाय आरो UPPL आव हाबनाय लोगो लोगो राजखान्थियाव थांनाय लोगो लोगो बिथाङा फंनैसो बाथ्रा बुंदों। BPFनि जिथु प्रेसिडेन्ट मानगोनां हाग्रामा महिलारि, BPFनि दैदेनगिरि मानगोनां हाग्रामा महिलारि, बिथांखौ ख्रिस्टानफोरा बोख्लायनानै चन्दन ब्रह्मखौ होनांगौ जाहैदों। आं बे फंसे बाथ्रायाव रुंगुल बर'नि बुंनायखौ आं गोजोननाय मोनासै। आं बुंबाय थाखादों बर'फोरा धोरोमखौ लानानै राजखान्थि गेलेनो नाङा। आं दिनै बुंनो लुगैदों बर'फोरा राजखान्थि गेलेनो नाङा धोरोमखौ लानानै। नै BPF आव जेसेबां नेताफोर दङ बांसिनानो हिन्दु। हाग्रामा महिलारिखौ नाय, बेबो हिन्दु। चन्दन ब्रह्मखौ नाय, प्रमिला रानिमोनखौ नाय, गासैबो हिन्दु। बिथांनि बुंनाया जाहैबाय BPF आ ख्रिस्टानफोरनि, ख्रिस्टानफोरालायनो हाग्रामाखौ बोख्लायनानै चन्दन ब्रह्मखौ होनांगौ। बे जोबोद गोरोन्थि बिथांनि बुंनाया। बिथाङा राजखान्थियाव थांनाय लोगो लोगो धोरोमखौ आखायाव लाजेनबाय। बे बर' हारिखौ थेर बेथेर खालामनायनि लामा बियो। राजखान्थियाव धोरोमजों जेबो लोब गैया। राजखान्थियाव धोरोमजों जेबो लोब्बा गैया। दा नाय UPPL आव गोबां ख्रिस्टान नेताफोर दङ। डिपुटि चिफ गबिन्द बसुमतारी, बेबो सासे ख्रिस्टान। रन्जित EM, बेबो सासे ख्रिस्टान। सावरायग्रा, बेबो UPPL आव थांबाय, बेबोथ' ख्रिस्टान। माने राजखान्थियाव धोरोमनि खुनु खोथा थाया। धोरोमजों खोथा थाया। खिन्थु मानसिफोरा धोरोमखौ लानानै राजखान्थि खालामनो नागिरो। धोरोमनि बेयाव खोथा फैया। दिनै सानना नाय गबिन्द बसुमतारियाथ' इलेक्सननि बेलायाव सासे ख्रिस्टानफोरा मुर्ति खुलुमनो मोना, नंखाय बाखायखौ खुलुमनो मोना ख्रिस्टानफोरनि धोरोमाव। दिनै गबिन्दआथ' राजखान्थिनि बेलायाव मुर्ति खुलुमदों, दुर्गा फुजा खुलुमदों, कालि फुजा खुलुमदों बहुद, नङा होमबा? राजखान्थियाव धोरोमनि खोथा फैया। खिन्थु माखासे दैदेनगिरिफोरा धोरोमखौ मानो लानानै राजखान्थि खालामनो नागिरो। बे जोबोद गोरोन्थि बर' हारिनि थाखाय। जियानो जादोला रुंगुल बर'आबो राजखान्थियाव थांनाय लोगो लोगो धोरोमखौ लादों। धोरोमनि खोथा बुंदों। बिथाङा बुंदों चन्दन ब्रह्मखौ ख्रिस्टानफोरा BPFनि दैदेनगिरि थिसननांगौ हाग्रामाखौ बोख्लायनानै। बिनि बुंनाया जाहैबाय BPF आ ख्रिस्टानफोरनिसो जाहैदों। खिन्थु BPF आव जेसेबां नेताफोर दङ फ्राय हिन्दु। UPPL आव गोबां नेताफोर दङ, ख्रिस्टानफोर दङ। नेताजों खुरां गैया बेयाव। UPPL आ जाहैबाय हिन्दुफोरनि आरो BPF आ जाहैबाय ख्रिस्टानफोरनि, रुंगुल बर'नि बुंनाय मथेब्ला। खिन्थु बाथ्राया बे नङा। रायजो राजाफ्रा गोनो गोथो जानो गोनां गैया। रुंगुल बर'आ सोर? बे हारिनि थाखाय मा मावनाय दोङो बिथाङा जेनेबा दासिम? बिनि थाखायनो रुंगुल बर'नि थाखाय जों बर' हारिया गोनो गोथो जानो गोनां गैया। गोनो गोथो जानो गोनां गैया। बिथाङा फैसानि थाखाय खामानि मावदों, फैसा खामायनो थाखाय बखिदों, फैसा खामायनो थाखाय पार्टियाव हाबदों, फैसा खामायनो थाखाय बिथाङा राजखान्थियाव थांदों। बे बिथांनि पार्सनेल लाइफ। खिन्थु बर' रायजो राजाफोरा बेयाव नारा नाथा बा गोनो गोथो जानो गोनां गैया। आं ससियेल मिडियायाव नुनायलाय गोबां ससियेल मिडियाफ्राव एकदम गोसारदों, भाइराल जादों। बेनि थाखाय आं बुंनाय जाबाय। रुंगुल बर'आ बर' हारिनि थाखाय मा मावनाय दङ? जेबो मावनाय गैया। जियानो जादोला फंनैसो बखिबाय साननैसोआव। बिनि थाखाय रायजोफ्रा मोजां मोनदोंमोन आरोना। जियानो जादोला UPPL आ रुंगुल बर'खौ आखायाव लाबाय। बे बाइबाय। रुंगुल बर'आ मोनसे लामा मोनबाय। बे बिथांनि मोजांनि बाथ्रा। जियानो जादोला नोंथांमोना बुजिदों नङा होमबा? राजखान्थियाव धोरोमखौ लानो नाङा। आरो रुंगुल बर'आ UPPL आव थांबाय। बेयाव बर' हारिया बा बर' रायजो राजाफोरा सोमोनांनो गोनां गैया बा गोनो गोथो जानो गोनां गैया। बिथाङा जि मावदों गावनि पार्सनेल लाइफनि मावदों, नङा होमबा? लोगोफोर, नोंथांमोना बुजिबाय जानांगौ। दिनैनि बे कन्टेन्टआ बिसिनोसै।